हेल' लोगोफोर, Good morning to you all. लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानो फैबावलायबाय। लोगोफोर, बे भिडिअनो जादों लोगोफोर, बे माने बुहुद हमदों आरोना आरो सासे मिस्ट्रिखौ नाख्लायदों आरोना खामानि मावनायाव। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना फोथायाबो जानो हागौ, सोरबाया फोथायो जानो हागौ, नैबेफोरबायदि आरोना। आं फोथायो, मानो होननानै बुङोबा देब'थाफ्रा दंखायो। बिसोरो मानसिनि आत्मायाव हाबनानै बुहुद खामानि मावो, बुहुद गाज्रि खामानि मावो। बिदिनो गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङो, बिदिनो गावसोरनि जायगा बियो, नैबेफोरबायदि आरोना। थ' बिसिनाबो जायगा थायो, जों नुवा, खिन्थु बिसिनि जायगाखौ जों नुवा आरोना। बिसोर बुहुदफोर माने बिसोर मानसिजों समाव ओरैनो माने माबा बारफोरबायदि नुजालाङो आरोना मानसिफोरजों, नैबेफोरबायदि आरोना। बिसोरो मानसिखौ जेबो खालामनो हाया। मानसिखौ बिसोरो आनजाद नायो, नैबेफोरबायदि आरोना। खिन्थु बिसोरो मानसिखौ बुनानै मानानै सिथारनो हाया आरोना। बिसोरो खिन्थु मानसिनि आत्मायाव हाबनानै खामानिखौ मावो आरोना। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना जायफ्रानाखि फोथाया, नोंथांमोना जे फोथायो, मानोना थारैनो नोंथाङा जाबासो बुजिगोन। मानो होननानै बुङोबा देब'थाया सासे हिन्दुफोरनि गड, नंगौना नङा? जाय हिन्दुफ्रा देब'थाखौ फोथायो, नैबेनो आरोना। थ' लोगोफोर, जोंथ' खृष्टान मानसि, जों देब'थाखौ जों फोथाया, देब'थाखौ जों वर्शिप खालामा। अब्लाबो जों बिसोरखौ माने दङ होननानै माने फोथायो आरोना। मानो होननानै बुङोबा बिसोरो मानसिखौ बहुद आनजाद लायो, मानसिखौ गाज्रि खामानि मावहोयो, सोरखौबा मोजां खामानि मावहोयो, सोरखौबा मोजां खालामो, सोरखौबा गाज्रि खालामो, नैबेफोरबायदि आरोना। माने मानसि लायै मानसि, माने मानसिनि साहस लायै साहस आरोना। थ' बेखायनो नोंथांमोनखौ बुङो जे नोंथांमोना बेफोरबायदि जायगानिफ्राय गोजानाव थायोबा मोजां। मानो होननानै बुङोबा बिसोरो बुहुद मानसिखौ आनजाद लानो हागौ जे बिसोरथ' जेबो मिथिया, माने बिसोरनाव गाज्रि आत्मा दं नालाय, जे बिसोरनाव जोंनाव जों मानसिफोरनाव मा साननाय दं, बिनिफ्राय बांसिन गाज्रि साननाय दं। खिन्थु बिसोरो इसोरखौ बुहुद माने फोथायनो नाजायो आरोना। थेवबो बिसोरो हाया आरोना, इसोरखौ थगायो आरोना बिसोरो। जेरै जों मानसिया बिसोरनि आत्मा लानानै गाज्रि गोसो मावो आरोना, गाज्रि गोसो, मालायखौ मेगन सायो, नैबेफोरबायदि आरोना। मालायखौ बुनो लुबैयो, रागा जोंनो, नैबेफोरबायदिया गासिबो बे देब'थाफोरनि सायाव आरोना। मानो होननानै बुङोबा बिसोर बुहुमाव खौथि खौथि दङ। बिसोर सासेल' गैया, सानैल' गैया, खौथि खौथि। मानसिया बेसेबां दं, बेनिफ्राय बांसिन दं बिसोरो। थ' बेखायनो आं लोगोफोर नोंथांमोनखौ जे खावलायहरो दे नोंथांमोना बेफोरबायदिजों माने साग्लोबजादोंबा नोंथांमोना जे प्रेयार खालामनानै बेफोरखौ होखारो। थ' बेनो आरोना। थ' गासैबो होखारनो हायो आरोना, हिन्दु बा खृष्टान, मुस्लिम, गासैबो होखारजोबनो हायो आरोना। जे बिथांमोननो मोनसे जायगा बानायना होनांगौ, बेल' आरोना। आरो बिथांमोनखौ होखारोबा बिथांमोना गाबै गाबै थाङो आरोना, नै बेफोरबायदि। मानो होननानै बुङोबा जों बिसोरनि जायगाखौ नुवा, बिसोरबा मा बिल्डिं लुनानै दोनदोंमोन ना मादोंमोन ना सनानि न' लुनानै दोनदोंमोन, थ' बेखौथ' मिथिया, बेफोरबायदि आरोना। थिग बेबायदिनो माने कलेजावबो बे कलेज लुनायाव माने मोनसे जायगायाव लुजानो बादोंमोन आरोना। थेवबो लुनाय जाबाय। बेखायनो माने सासे मानसिखौ नारख्लायदों आरोना। नारख्लायनानै सासे मानसिनि आत्मायाव हाबनानै बेफोरबायदि बुंदों आरोना। थ' बेनो नोंथांमोननिसिम माने खावलायहरनाया, खोन्थाहरनाया, नोंथांमोना मिथिनाय बायदि। थ' Thank you so much लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। Thank you so much. Next video लोगो मोनगोन। Bye bye.